पलिटिकेलनि जिथु पावारखौ सालायनो रोङाब्ला पावारखौ सालायनो हायाब्ला बर' रायजो राजानि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनो हायाब्ला पलिटिकेल नोंथांमोना आउट जा दस्रा जाथिनोबा नोंसोरो थाखानाय बर'निनो ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकनि थामोनथा मोनथायफोरखौ नोंसोरो हगार होगासिनो दङ फानगासिनो दङ सार्टिफिकेट होगासिनो दङ meaningless बिथाङा गान्जा फाग्ला बिथाङा उखिल टारजान बिथाङा गान्जा फाग्ला दा दंफैयो आङो आदाबारि बास स्टेन्डआव गुवाहाटि गुवाहाटि आदाबारि बास स्टेन्डआव दं दा बे समाव आं नोंथांमोननो मोनसे खोथा बा मोनसे खौरां फोसावनो नागिरदों खौराङा बेनो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय आरो गोबाङानो मिथिनुखाबाय जों आरो नोंथांमोना नै दाबो बुजिनानै लानो हाबाय जे आङो सिगाङाव भिडिअ इन्ट्र होनायावनो दा बे भिडिअ इन्ट्रखौ नुनानै नोंथांमोना सानदों जेन'बा सानब्रै सानबा जालांबाय दिनैसो मानो लाबोखो बेहा भिडिअखौ होनानै दा दिनै आं मानो लाबोखो माने आं गोबाव समनिफ्रायनो नायगासिनो दंमोन बा नुगासिनो दंमोन बेफोर भिडिअखौ खिन्थु आं जेबो बुङाखैमोन नाथाय दिनै आङो बुंनो गोसो जादों मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना निस्सय मिथिगौ दायो जोंहा चिरां जिल्लायाव उदालगुरि रामा गामि दं जाहैदों ना उदालबारि दा बे हदाव जोंहा दायो रायजो राजाफोरखौ हादानिफ्राय होस्रांहैदों अर्थात एभेक्सन खालामनाय बेफोरबायदि खालामदों सोरखौबा हमना लांदों सोरखौबा बुदों बिमा माहारिजों समान बैसोनि गाव जाय फरेस्टारफ्रा बुग्रा अर्थात जाय पुलिसफ्रा बुग्रा बै बिथांनिनो बिमाजों समान बैसोनि मानसिखौ बिथांमोना माने ओरैबायदि बुनानै गालांदों मानजा सेला सेला जालायनाय दा बेफोरो बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा रायजो राजाफोर दा जों मिथिगौ दिनैनि दिनाव बिटिसिआव अर्थात बिटिआरआव इलेक्सन जानो थांगासिनो दङ MCLA नैबे MCLA इलेक्सननि सिगां नोंथांमोननि बेफोरबायदि आखुथायखौ दिन्थिनानै लायोब्ला नोंथांमोना भट मोनगोन जानो बेफोर बिथोनखौथ' थोंजोंलि UPPL सरकारनि होननानै मिथिगौ आरो बर्तमान दाथ' UPPLनिनो सासे EM मैखोमै दङ फरेस्ट बिफाननि नङा होमबा दा बे बिथाङा थासेयावनो दिनै बर' सुबुंनि सासे EM थासेयावनो बर'फोरनि जायगायाव थांनानै बर' बिमाफोरखौ बर' बिफाफोरखौ हालाय हाफाय मानो खालामदों मानो बुग्लु सुग्लु खालामदों मानो हमनानै लायदों दिनै बिथांमोना बुंदों जों जेल जानायखौ गिया जों नांगौ जेल जाजोबगोन जोंनो हाखौ नांखागोन मानो नाजानो ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लक होनना बुंदों जेब्ला बे ट्राइबेलफोरनिनो हा बे बर'फोरनिनो मोन्थाय बर'फोरनिनो सम्पतिखा बियो बेवहाय बर'फ्रा थानो मोनाब्ला सोर थागोन बै दस्रा बायदि जायगायाव जेरै दा क'क्राझार बे साइडथिंहाय उल्थापानि ओरैजाय बे लाइनजों सिखोना जाहार ना मा जाहार होनना बुङो बे हाग्रा सिं सिं हाबनानै मानो नायाखै फरेस्टफ्रा मानो नायाखै सावथाल बङालिफोर बेसेबां ज' जाना दं गुबुन जाथिफोर दङ बेसेबां दस्रा हारिफ्रा बे हाग्रा सिं सिं हाबनानै बुंफबजोबनानै दङ नाथाय दिनै बेयाव बर'फोरखौल' नुदों नामा जोंनि बर'नि सरकारा जोंनि बर'नि सरकारा बर'फोरखौल' एथ'ग्राब इनाय अयथासार खालामबाय थाबा जागोन नामा सानफ्रामबो नोंथांमोननि आखायाव मा गलाम जानांगौ नामा EM रन्जित बसुमतारी नोंथाङा सासे EM जानानै बर'निनो सासे फिसा जानानै गावनि बिमा बिफा बिदा फंबाय जाथिनिनो अर्थात गावनि हारिनि सायाव एसेबो अननाय गैला नामा नोंथाङा मा होननानै बेफोरबायदि जायगायाव दायो इलेक्सन खाथियाव मारैहाय फिल्डखौ गाज्रि खालामना लानो सानखो मारैहाय बेफोरबायदि एभेक्सन खालामनाय बा सोरखौबा बुग्लुं बुसि खालामनाय आरो सासे बिमा माहारिखौ आखाइ होनो हानाय बेबो लेडिस फरेस्टार दंबावा लेडिस फरेस्ट थानायबा बेलेग खोथामोन लेडिस पुलिस थानानै बुनायब्ला बेलेग खोथामोन दिनै हौवाफ्रानो अर्थात जेन्टसफ्रानो सासे बिमा माहारिखौ आखाइ होदों बिनि दाया बिराद गिदिर मिथिबायना दिनै बिनि दाया बिराद गिदिर जानांगौ मानो होनना बुङोब्ला जों नों आङा सोरबा सासे फरेस्टारखौ सोरबा पुलिसखौ जुदि आखाइ होयोब्ला बिनि दायखौ बिथांमोना रोजा दाय जाबसिनना होयो नाथाय दिनैनि दिनाव बै सरकारनि मानसिया जोंनि पाब्लिकखौ बुलाबायोब्ला बेयाव दाय गैया नामा बेयाव दाय गैया नोंथांमोना बुजिगौ नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोनानो गोरों गोरा सुबुं नोंथांमोनानो सरकार सालायदों दिनै नोंथांमोनानो जुदि बेफोरबायदि अयथासार खालामोब्ला बेबो बर' हारिनि सायाव बेबो ट्राइबेलनि सायाव जायखौ होनना बुङो नोंथांमोनानो ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकनि खोथा बुंबाय थायो दिनै बे बर'निनो सम्पतियाव बर'निनो मोन्थायाव थायोब्लाबो मानो थाखाय एथ'ग्राब अयथासार खालामबाय थायो नोंथांमोना बै जायगानिफ्राय भट लाया नामा बै जायगानि बर' सुबुंफोरा नोंथांमोननो भट होआ नामा ना बिसोरो गुबुन हारि नामा गुबुन हारिखौथ' नोंसोर माब्लाबा बेफोरबायदि मावनो हाया दस्रा हारि मेरला दङ बिसोरखौ होखारनानै देखायसै बिसोरखौ होखारनानै देखाय EM फेरेंगा अर्थात EM रन्जित बसुमतारी सार नोंथांमोनहा एसे गन्थं दै हाबनो सोलोंदो लाजिनो सोलोंदो मिथिबाय दारमासनि गावजों गाव बर' हारिनि सायाव अयथासार खालामबाय थानाय इनाय खालामबाय थानाय आरो लोगोसे जोंहा सासे तामुलपुर जिल्लानि जानांगौ बिथाङा मैखोमै UPPLनि मानसिखा बेबो बिबान
लाखानाय जानांगौ बिथाङा जौ लोंनानै ओरैबायदि माखासे खोथा बुंदों जे उकिलनि सायाव जोंहा बर'नि एडभकेट दं नङा होमबा बिथांनि सायाव गाज्रि सोंखारिदों मानोना बिथाङा बिपिएफ हान्जाखौ सापर्ट होयो नालाय बिपिएफ हान्जाखौ बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनो नालाय बिनि खारनावनो बिथाङाबो माने एडभकेटखौ बिराद गाज्रि सोंखारदों आरो दा बेफोरबायदि जों बोरै जागोन नोंथाङा जुदि सोरखौबा सोंखारिनो सानदोंब्ला नोंथाङा जौ लोङा जाया सोंखारि बुंनो हागोन सोरबा एडभकेटआ उकिला गान्जा सोबो बिरि सोबो सिगारेट सोबो बेखौ नोंहा एथ'बां खरसानि दरखार गैया दिनै नोंथाङाबोथ' लोङै जायोसो मा होनना बुङो बेखौ लोङै जायोसो नोंथाङाबोथ' दिनै कन्टेन्ट लाना फैदों बा ससियेल मिडियाआव ओंखारदों नोंथाङाबोथ' एसे लाजिनो सोलोंनांगौ ना जोंनि बर' हारिया बेफोरबायदि जानोसै सोरबा सासे एसे जौगानो नागिरब्ला बेखौबो गादबना दोननाय बैखौबो सिगिना दोननाय सोरखौबा हुखिनाय बिथाङा मा बुंनो बुथारनो होनना बुङाखै बारु मानिदों बुथारनो होनाखै नोङो हा नाथाय दिनै नोंथाङा होसोगोन होननाय रावा मा बेलाय होसोनानै मोनोब्ला मा खालामगोन नोंसोर बिराद गाज्रि जखम खालामखागोन हा बुथाराखैनो जाबाय दिसुन नोंसोरथ' माने थैहां बुग्लिनानै दोनखागोन मानसिखौ सप्तासे बा मास मोनसेनि उनाव थैलांनाय बायदि जाहाथे जों बुनायजों थैयाखै मायाखै बेफोरबायदि बुंसै आरो नोंसोरो बेफोरबायदि नङा नोंथांमोननि UPPLनि सोद्रोमाफोरनि खुगायाव साफ्रोमनिबो खुगायाव मारै खारनाव होसोनाय बुनाय दाद्रि दमकि बे रावा मानो ओंखारबाय थायो प्रमद बर' सारा एसे लाजिनो सोलोंदो दिनै बिटिआरनि CM प्रमद बर' सार नोंथाङा गोबां गोरोन्थि हाबा मावगासिनो दङ होनना बुंनो थाङोब्ला नोंथाङा MCLA EMGM जाया होननानै बुंबाय मिनिस्टार जाया होनना बुंबाय नोंथाङा जाबाय बेबो जानानै थांबाय जेबो नंला नाथाय दिनैनि दिनाव नोंथाङा जाय UPPLनि जानानै नोंथाङा बिपिएफ हान्जाखौ गाज्रि सोंखारियो बिपिएफ हान्जानि मानसिफ्रा दोलोनि मानसिफ्रा मोजां नङा मा नङा जौ फाग्ला ड्राग्स फाग्ला गान्जा फाग्ला होननानै बुङो नाथाय दिनैनि दिनाव नोंथाङानो बैसोरबायदि मानसिखौनो बोजब लागासिनो दङ नोंथांनि टिमाव नोंथांनि ग्रुपआव दिनै नोंथाङा पलिटिकेल केरियारखौ गाज्रि खालामनानै लानो नागिरदों मिथिबायना थ' नोंथांमोनहा जिथु पलिटिकेलनि जिथु पावारखौ सालायनो रोङाब्ला पावारखौ सालायनो हायाब्ला बर' रायजो राजानि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनो हायाब्ला पलिटिकेलनिफ्राय नोंथांमोना आउट जा मिथिबायना पलिटिकेलनिफ्राय गोजानाव था नोंथांमोना पलिटिकेलाव बाहागोखौनो लानाङा गावबागाव न'आव दलरै गन्थ'आव थाव गोथां फोनानै खम्बल जोमना दल बिसि फिसाजों रायजो जानानै थाबाय था मिथिबायना न'फ्राव खामानि दामानि दंब्ला दलरै मावनानै जा नोंथांमोना बेफोरबायदि गोदाव सोराव पलिटिकेलनि गोदै लेक्सार होनानै रायजो राजा आइ आफाखौ थगायबाय थानाङा दिनै प्रमद बर' CMनि दैदेननायावनो फेरेंगा बसुमतारिनि दैदेननायावनो गबिन्द बसुमतारिनि दैदेननायावनो दिनैनि दिनाव बर'नि रायजो राजाफ्रा बा आइ आफाफ्रा गोबां दुखु खस्थ' सैनागासिनो दङ बेनो नामा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'नि बा बर' बिमाफोरनि मेगननि मोदैया जोबस्रांलांगोन होनना बुंनाया है लाजिनो रोङा बिसोरो सालाबो खरलबसे हा लानानै थादों बेखौबो बार होखारबाय थागोन बार होखारबाय थागोन साला गुबुन हारिफोरखौ मानो नोजोर होनो रोङाखै नोंसोरो मानो नोजोर होनो रोङाखै गोदाव सोराव गोजा नोंसोरो साला दस्रा जाथिनोबा नोंसोरो थाखानाय बर'निनो ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकनि थामोनथा मोनथायफोरखौ नोंसोरो हगार होगासिनो दङ फानगासिनो दङ सार्टिफिकेट होगासिनो दङ बायदिसिना नानांथा रोखोमनि हा गुरखाफोरनो माबा माबि मोनथाय होगासिनो दङ हा जे जाय मानसिफ्रा आसामनि थागिबि नङा आसामनि नागरिक नङा बिथांमोननो ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लकआव बिथांमोना सोजाथावना नङा दिनैनि दिनाव बैफोरबायदि बिथांमोनखौ नोंथांमोना सोगासिनो दङ होखुमागासिनो दङ स्राद घुस जायै थाखा फैसा जायै नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावबाय थाबा जागोन नामा बेफोरबायदि खामानि मावै नोंथांमोना हारिखौ फानजोब्बाय बर' हारिखौ फानजोबनानै सानसे समाव गोदाव सोराव खालामजोबसिगोन सानसे समाव बिराद गाज्रि खैफोदाव जानो गोग्लैनो थांगासिनो दं बर'फ्रा बे समाव रावबो माने रैखा खालामग्रा ओंखारनाय नङा दिनैनि दिनाव रैखा खालामग्रा जोंहा एबसुनिफ्राय सोमावसारबाय थानाय प्रमद बर' सारानो जिथु रिजन लाबायब्ला रिजन लादों होनाब्ला माथो होनगोन रिजन हा बिटिआर आरो सोरबानो रिजन लाखाबाय गैला सेस थांखाबाय नायनानै रायजो राजाफोर नोंथांमोना बे ससे क्लिप्सखौ नायनानै टटेलि बुजिना लादो सोर बिथाङा एडभकेटखौ दम होदों बुनो नागिरदों होसोनो नागिरदों दा बेफोरबायदिब्ला माबायदि जागोन बेफोरबायदि सुबुंफ्रा पलिटिकेलाव बा बर'नि जोंनि पलिटिकेलाव बाहागो लानानै थाबाय थायोब्ला बैफोरबायदि सुबुङा थाबाय थायोब्ला थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जानो थांगासिनो दङ आरो बैफोरबायदि बर' आइ आफाफोरनि रायजो जानाय संसार जाबाय थानायखौ सिलिंखार खालामहैनाय बैफोरबायदि जिथुनाखि फरेस्टफोरनि सायाव बा बै बिथोनगिरि जायखौ बुङो फरेस्ट मिनिस्टार बिथांमोननि सायाव मा एक्सन लानाया मोजां जागोन रायजो राजा बिदियाव नोंथांमोना गोख्रोङै कमेन्ट खालामहरबानो जाबाय गालांजोब्बाय गासिबो मबाइलबो बुख्रुबदों दा बिसिबांनि दादा Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn
बिथाङा बेसे मिथियो बेसे जाथिखौ लाखिनो सानो बिथाङा जेमान खोथा बुङा मानो बिथांनि खोथाया मोनसेबो रज'वाखै मैयानि दिनाव होननाया मानो होनबा बिथांखौ जोङो खोनानो मोनदों बिथां टारजान बर' आदा बिथाङा माने गान्जा सोबो हदाय मन्दिर मैना फुख्रि थालाय बबा मुसलपुर मन्दिराव थालाय आरो रायजो राजाफोर बदल बुब्लिनि गासै रायजो राजाफोरा नायगिरिफोरा जुदि मिथियाब्ला बिथांनि थैखौ बा ब्लाडखौ टेस्ट खालाम बिथांखौ नों गान्जा फाग्ला होननानै मिथिखागोन आं दिनै जिबायदि थांखि लानानै फैदों आं रायजोखौ लानानैसो फैदों आंबो खासे रायजो लानानैसो फैनाय मानसि बे रायजो लाना फैनायाव बिथां टारजान बर'ना दैमारि आं बिथांखौ बुंनो थांलायला बिथाङा दिनै नुथारनाय आं देगदें नुथारनाय बिथाङा गान्जा फाग्ला खासे मेनलि खोथायानो गान्जा फाग्ला बिथाङा जिबायदि खोथा बुंदों बिथांनि गासै खोथायानो मिनिंलेस बेयो मोनसेबो खोथा नङा बेनि खोथाया मोनसेबो जायाखै बिथाङा मिनिंलेस बिथाङा गान्जा फाग्ला बिथाङा उखिल टारजान बिथाङा गान्जा फाग्ला मुसलपुर समस्यायाव जुदि डेभेलप खालामनो लादोंबा मुसलपुर समस्यायाव जुदि इयुन जोलैखौ जुदि मोजां खालामदोंब्ला निजे खासे उखिल जानानै बिथाङा मानो गान्जा सोबो दाखौ टारजान बर'खौ आं खोथा होदों बिथाङा जिबायदि हुमखि होनाय बायदि आंखौ बुंबाय थादों बिथांखौ आं हुमखि होथाराखै बिथांखौथ' आं बुथारगोन होनाखै गासै बदल बुब्लिनि गासै ससियेल मिडियायावनो गासै आंनि नायनायखौ बयबो नुदों बिथांखौथ' आङो बुथारगोन बुङाखै बिथाङा खासे उखिल जानानै बिथाङा मानो आंखौ बुथारगोन बुंखो आंथ' बिथांखौ नुब्ला लामायाव नुबा आं होसोगोन होनना बुंदोंमोन खिन्थु होसोगोन होनबाबो आं बिथांखौ बुथारगोन होनाखै बिथाङा मानो निजिनो बुंना लादो बिथाङा मानो गिदो